मिनिनोसो ओंखारबाय आङो माने आं दासो मोनसे भिडिअ नायखांबाय आरो आदा प्रकाशनि ओमफ्राय एनिथिं एम जे आदानि दै जोगोनार सायनो नागिरदों आङो गगा मोनदों ओमफ्राय उफाय गैया आं सायसिगोन आरोना बेयाव सयाबिन एवनो नागिरदों जोङो एवदो नोङो बेसे बुरजा जाबाय जाबाय दे दाहाय ओमफ्राय लाब्रायाव एसे अके दुंग्रोथोंसै बियो ओमफ्राय नैबे सयाबिनखौ एवगोन अके नोंखौ खेबदों आंखौ खेबनाङा दै जानायबो दिनै ओंख्रि संगोन आरोना जाबाय मोनबाय दा खांनानै दोनथ'बाय आरोना जोङो दा आरो नैबे सारायावनो जोङो जोगोनार एवनो थाखाय थाव होबावनाय जाबाय जाबाय दे साराया दुंबाय र' नैथिं गाइखेर फुदुंनो नागिरदों ओमफ्राय जोगोनार एबार जोगोनारखौ होसननोसै वाव गोदै मोदोमलायदों ने नै टमेट'खौ होनोसै नै बेखौ पनिरखौ हाखावनोसै आरो फिसा फिसा आयौ मा जादों सानदों आं हाखांजोब्बाय एबार एवनोसै बेखौबो आखाइ एवदों बेयो फुजानि जैग' होनायाव नांगौ जोंना बेबायदि आखाइ माबा माबि फिथाबो नांगौ ओमफ्राय नै जोगोनारा बुदबो होदेरबाय एसे सयाबिनबो होगोन दा गगा मोनदों गुंग्राय सुरुप खोगासिनो ओमफ्राय नै माबा कला साफ्रि बानायगोन बेजों माबा फिथा बायदि आरोना फुजायाव नांगौ बेखौबो बांद्राय बुरजा नङा एसेल'नो नंगौ नै एबारना सबाय बिमाजों माबा आलु खांखिलर भाजा हानोसै आङो गगा मोनदों सान्दुङावबो थानो हाया फुजा होनो हाया जिरायनो हाया बेखायनो ओंख्रि संनाय बाहागोखौनो लाबाय जों सानैबो जोंनि आयंजों आंजों र' हाबाय थानोसै आङो दा एसे नायलांबाय थादो आयौ गंग्राया नै सायनायाथ' सायखांबायमोन ओमफ्राय बेगर गारनांगौआसो दा आरो बेगर गारबावनांगौ नै बाथारो आङो गारनो बायो ओमफ्राय बेगरखौबो जानोबो बायो होमबाथ' मा गारखानांगोनानो स' आङो बेखौ दा बेगर गारनोसै माखासे गारबाय नै आरामसे मुजिबाय आरोना बेयाव दै होनोसै एबार पानि दिबा लागबो एबार दैयाबो गरमखा खोमा ने दै गुदुं होबाय नै आराम गोदौबाय थाथोंसै बियो सयाबिन होनोसै आरामसे गेब्लेहोबाय होनोसै नै सयाबिनाबो लेद्दा आयौ गोदै मोदोमोथ' ने फुजानि आखाइ आरो कला साफ्रिया दा रेडि आयो जाबाय नै नायनोसै र' मा अबस्था जानानै दङ बियो वाव बढ़िया बढ़िया बढ़िया
Fैलाय बहा थांखो आयं सुफैदों खोमा दां नांबावगौनो दै गुदुं जाननो नैबेयाव दालि थाव सेरनो नागिरबाय थावखौ होबाय थावा दुंबाथाय र' माबा होनसै सामब्राम होबाय जिराबो गरनैसो बिमा मोना फुजा होगासिनो ओमफ्राय आंहा फुजा होआलासिनो माबा मैगं सायगासिनो दङ नै आलु हागासिनो आं दा ओमफ्राय र' नोंथांमोननो आङो देखायगासिनो दङ बिसोर फुजा होनायखौ एसे दसे आरो ससे बिराद गगा मोनदोंना आयौ गुंग्रायानो गगाया थैगोनसो गब गब आंबो मोनसे होखांबाय फुजाखौ होनायालाय ओमफ्राय थैनोसै बायदि मोनदों ओमफ्राय ना आं होथारला नांगौबा ओंखाम ओंख्रिखौनो संगोन बिदि साननानै आङो दा मैगं हागासिनो दङ आयंजों आंजों बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय था र' आं देखायगासिनो दं बिसोरनि फुजा होनायखौ नै पनिर एवजेनबाय नै बेसे दंबावो माने साराया एसे खटेब ना थोआखैनो खावनै बानायनानै उनावहाय आंनाव हरबाय मोनबाय दोनसै मोनबाय माने एवथ्रमदों आरो बेखौ ओमफ्राय आलु होगोन ओमफ्राय आलु होगोन ओमफ्राय बेयाव माबा होगोन टमेट' मेंग्लिजोब्बाय आङो दा दसे उन्दुथ'बाय आरोना जि गरम ओमफ्राय मेंजोब्बाय गगा मोननाय ओजोंहाय ओमफ्राय ओजों एकदम नै आलुआव दै होबायमोन पनिरखौ होथ'वाखै एबारावहाय टमेट' गथाखौ होनोसै माया दैया होखासै नै टमेट' गथाखौ होनोसै बेयाव ओमफ्राय खोबनानै दोननोसै ओमफ्राय बे मोनजोबनोसै बेनि उनावहाय साहा गरम गरम पानी होबावनो दे ना होला हयसे हयगेल पानिटा हयगेल लोंदो नों लों सा लोंनोसै आङो गोदैबो गैया आंनो बिराद बुरजा सिनिबासो बिराद मोजां मोनो आं बिराद बुरजा गोदैबासो लोंनो साखौ गरनै हर सिनिखौ बांद्राय लोंनाङानो खिन्थु आं सिनि गैयाबानो बिराद लोंबायो एखे जाथिनि मानसि सिनि होदेरबाय आङो ओंखाम बे ओंख्रि र' नायनो लास्ट बेयो मा जाखो वाव मोनबाय बे मोनबाय नै बेयाव भाजा एवबावनो नागिरदों खांखिलर सबाय बिमा थाव होनोसै नै इयो माबा सामब्रामखौ आं हानानै लाखाबाय बेयाव ज' हरखानोसै खेनसेनो Bye bye. Na भाजायासो गैला बिसिनि भिडिअखौ नायनानैनो सेस खामजोब्बाय
मिनिनोसो ओंखारबाय आङो माने आं दासो मोनसे भिडिअ नायखांबाय आरो आदा प्रकाशनि ओमफ्राय एनिथिं एम जे आदानिबो नायदों आङो नायगासिनो एकदम नायगासिनो बिसिनि भिडिअखौनो नायगासिनो माने सानसेयावनो मोननै मोनथाम बिदि होगासिनो नालाय बिसोरो ओमफ्राय बिसिनि भिडिअखौ नायै नायैनो आंनो फाजायानो खामलायबाय आरो दिनै थैगोनसो मा होननो आरो ओमफ्राय दाथ' जि इउटुबारफोरनि मिटआप जानो नागिरदोंना ओमफ्राय बिनि थाखायनोथ' बिदि दावराव जागासिनो ओमफ्राय सोरबाबा थांगोन सोरबाबा थाङा बिदि खोमा आरो ओमफ्राय जोंथ' मिथिला जोंनाथ' थांनोबो हाया थांनो गोसोबाबो थांनो हाया माने फैसा थाखाबो गैया नालाय जेबो माजों थांनो माबोरै थांनो जेबो खामाय दामाय गैया बिदिनो नोंथांमोना जाय थांनो गोसो थांबानो जाबाय आरो जाय थाङा बेखौथ' आरो मा होनबावनो फैसा थाखानिबो प्रब्लेम थायोना आं जेबो बुंनो सानला ओमफ्राय आङो भिडिअखौ नायनो बिथांमोननि भिडिअखौ नायनानै एकदम बिनिखौ नायलाय एकदम मिनिनोबो ओंखारो आङो सोरनिखौबा बिदिनो माबा बाथ्राखौ आरो ना फंनै बाथ्राखौ ओमफ्राय माथो होनो बेनोसै आरो पनिर आलु टमेट' जोगोनार लाब्रा ओंखाम जानोसै आङो दा नै ओंखामखौ खुरनानै लाखाबाय आङो रावखौबो नेला हारसिं जाग्रोनोसै दालि ओंख्रै ओमफ्राय नै सबाय बिमाजों खांखिलर भाजा ओमफ्राय जोगोनार लाब्रा ओमफ्राय पनिर आलु लाब्रा गैला आरो बेनोसै ओमफ्राय थाइबें दङ हनै थाइबें आं नोंखौ नेनो टाइम गैला ना आतुर जिबन थोद गगा मोनदों आंबा गगा मोननायाव थाइबें जाबावबाय ओमफ्राय बिराद मेंबाय लोगोफोर माने आङो दासो टिउसनाव थांनानै सफैदों आरो ओमफ्राय नोंथां दहायथ' भिडिअखौ मोजाङै बानायस्लाबनो हायासै आरो आथुर थांनांबायना आङो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो भिडिअखौ एसे शेयार खालामनानै होदो जायफोरा साबस्क्राइब खालामनानै लायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै लादो थेंक इउ